खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै आं दंफैयो गलाघाट जिल्लानि सिङावनो थानाय सिसुपानि बियाब होननाय बाथौ थानसालि बेखौ आङो दान्दिसे नायगिदिंनो फैदों आरोना न'आव हाबनो हागोन ना हाया बुंनो हाला साबना आरनायसै दरखङा नायनोसै अब्लाबो हाया जोंखौ बेसाम लाबोदों जोंहा बे जायगानिनो आरोना लाना फैदों जोङो ओरैनोथ' एबसुनि सेन्ट्रेल प्रग्रामावसो फैदोंमोन दा बे सिसुपानियाव बियाबनि सिबिसालि मोजाङै लुनाय दं होननायखाय नायनो फैदों आरोना जोंखौ लाबोदों नैबे आदाया जोंहा भाइस प्रेसिडेन्टनो सिसुपानि बियाबनिनो नामा मा होनदोंमोन सम्राज वजिर आरोना बिथाङानो जोंखौ बे सिबिसालिखौ नायनो लाबोदोंमोन आरो जोंबो नायनो गोसो गुदुं जादोंमोन नाथाय गेटआनो बन्द'सो दा माबायदि राहाजों हाबलांनो हायो नायनोसै आरोना सिङाव हाबलांनो नाजानो लोगोफोर हाया लोगोफोर दायो सिङाव हाबना नायनि जोङो माबायदि साजायदों नै नायदो लोगोफोर बेबायदि बानायदों एकदम उदालगुरि जिल्लानि बायदि सेम आरोना बिथिंजाय नै दुइथाला बिथिं खालामबावगोन होनना बुंदों जोबोद मोजां साजायदों मालाय आनसलिकनि थानसालियानो एसेबां गिदिर गुवार जोबोद मोजां जादों डनेट बक्स माने दान होग्रा आरोना बेयाव माने जाय इसोरनि मुङाव अननानै 1 रांनिफ्राय लानानै जेसेबां थायो दान होलांनो हायो आरोना बेयाव नोंनि गोसो बायदि लोगोफोर दान होनाया जोबोद मोजां जेसे हागौ एसेबां दान होनो सोलोंनांगौ जेसे हायो एसेबां नोंथांमोना बेबायदि खालामना लादो जोबोद मोजां मोनदों आंनि बेबायदि खालामना लाहोनांगोन जोंहाबो लोगोफोर आङो दायो गलाघाट जिल्लानि सिङावनो थानाय नैबे सिसुपानि बियाबनि सिबिसालियाव दंफैयो आरोना दा बे बियाबनि सिबिसालिनोनो जोंहा आदा भाइस प्रेसिडेन्ट बिबान दङ बिथांनि मुङा सम्राट वजिर होनना बुंदों दा बिथांनियाव आं माखासे खोथा सोंना लानि आरोना बे गलाघाट जिल्लायाव माबायदि बाथौ थानसालि दं आरो नैबे जों हाबफैनाय सिसुपानि बाथौ थानसालि बेखौनो खोनानाय बायदिब्ला एसे मोजांसिन साबसिन होननानै जों खोनानो मोनदों दा बिथांनियाव आङो एसे सोंना लानि माबायदि बे ओनसोलाव ओरैनोथ' आङो दाबसे जायगायावसो फैदोंमोन दा अब्लाबो आं बाथौ थानसालि दं होननायखाय नायनो खोब गोसो गुदुं जानानै फैबाय आरो दा बिथांनियाव आं एसे बाथ्रा मिथिना लानि माबायदि खुलुमबाय गिबियावनो जोंहा नैबे जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि बियाब दुलाराय बाथौ नैबे थानसालियाव दिनै नैबे समाव नुजाथिफैनाय जोंहा ST बड' एडभार्टाइज सनितपुर जिल्लानि बिथाङा जोंनि गेजेराव मोनफैदों बेयो आंखौ थानसालिखौ नायनो होननानै बिथाङा
माने एसे गोसोखौ माबा आकृष्ट जानायलाय आङो बे थानसालियाव दिनै फैनानै बिथांमोन देखायबाय बेयाव जोंहा जिल्ला हिसाबै गलाघाट जिल्लायाव दुलाराय बाथौ गौथुमाव मोनबा बियाब दं मोनबा बियाबनि बिथोराव नैबे जोंना सिसुपानि बियाब होनो बेखौ सिसुपानि बियाबनि थानसालि लोगोसे लांगोना गेट लांगोनाबो दं बे बियाबाव जोंहा गामि वाइसआव 44-45सो गामि दं आरोखि जेनेबा जोंनि जिल्लानि बिथोराव जेनेबा जोंनि बियाबानो एसे थानसालिनि माबा बेलायाव एसे मोजांसिन होननानै जों साननानै लायो आरो नुनायखौ जों बेखौनो थानसालिखौ साबसिन होनना सानो आरो सेन्ट्रेलनि मिरुफोरनि गोबां जिल्लाफोरनि मानसिफ्रा फैबाबो बे थानसालियाव हाबफैनानै मोजां नाङो जोंनि जिथु गेटखौबो नायनानै जोबोद बाख्नायलांदों आरोखि दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव जिल्लानि गेजेराव मोनसे मोजां थानसालिनि गेट होननानै बेखौ बिथांमोनहा बाख्नायलाङो आरोखि बेबायदि बाख्नायो मोजाङानो होमब्लाथ' खोब जोंबो गोजोननाय मोनदों ना मोनसे बियाबनि सिबिसालिया जे बेबायदि इसेबां गिदिर होननानै खै बोसोरसो जाखो नों बिबान मोननाया? आङो बेहाय गिबि बिबान मोननाया आङो 2007 मायथाइयाव बिबान मोनदोंमोन गाहाय नेहाथारि हिसाबै बोसोरब्रै-थामसो आं मावबाय बिबान माबानानै दा आं दा भाइस प्रेसिडेन्टआव दं आरोखि लोगो आफादगिरियाव दं बे बियाबनि आरो दा बे बियाबाव सप्तायै गोथार मंगलबाराव आर'ज सोलिबाय थायो होमबा ना? दा बे बियाबाव आर'ज सोलिनाय समाव रायजो राजाफ्रा माबायदि बाहागो लाफैयो ओरैनो? रायजो राजाफ्रा बिदिनो गोबां लोब बाहागो लाफैयो बेहाय जों बिदिनो एखमबा खेबसेनो मोनफ्रोमबो गेजेर जेनेबा मोनबा गामि 10टा गामि मोनथाम गामि बेफोरबायदि लेंबाय थायो आरो सप्ता ओमफ्राय गोबाव खेबसेयैनो ओमफ्राय मोनफ्रोमबो गामिफोरखौ खेबसेनो लिंहरजोबो आरो गेजेराव जथाय आर'जनि हाबाफारि लायो बेहाय सप्ताबाबो जोंनि बिबानगिरिफ्रा थायो धोरोमनि सोमोन्दै जा बोसोन बिबुंथि जा होनांगौ जों धोरोमनि सोमोन्दै बाथौ थानदैयाव बिदि दं लानानै जोङो किसुमान धोरोमनि बोसोन बिबुंथिखौ लाखिलायो आरो रायजोफोरजों धोरोमनि आसार खान्थि आब्रुथिनि सोमोन्दै गाज्रि सावरायलायो आरो लाखियो बेबायदि खोब मोजां होनब्लाथ' सिसुपानि बियाबा बेबायदि थासारियाव थांबाय थानो हादों खोब मोजांनि खोथा दा अब्ला लोगोफोर जोङो माखासे खोथा मिथिबाय लोगोफोर दा होमबा आङो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिना मोनबाय जे सिसुपानि होनदोंमोन नामा सिसुपानि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि बाथौ थानसालिनि माखासे मावथाइफोर बा आर'जनि हाबाफारि बा माबायदि सोलिनाय बे बाथ्राफोरखौ एसे मोजाङै मिथिबाय जोङो खोब ग्रोम मैखोमै बाहागो लायो होनना बुंदों दा लोगोसे नैबे मोनसेखौबो आङो जोबोद मोजां मोनदों माने सिङाव थांनानै दहाय नुहैदों जोंहा डनेसन बक्स दङ जोंहा बाथौआरिफ्रा माने सप्तायै नोंनि गोसो बायदि आरोना 1 रांनिफ्राय लानानै बेसेसो हायो डनेसन होनाय खान्थि दङ बे खान्थिखौ लाफानायखौ आं खोब मोजां मोनदों आरोना इसोरनिसिम जायफ्रा डनेसन होनो हायो गावनिनो जोबोद मोजां जायो दा बे खान्थिखौ आङो बबेबा गामियाव बा सिबिसालियाव बा बियाबनि सिबिसालिफ्राव फ्राय नुनो मोना आरोना बियो थानो नांगौ एक्सुवेलि थामारनांगौ बे रांजोंनो जोंहा सिबिसालियाबो थांना थागोन आरो फारसेथिं बायदिसिना खामानियाव मावनोबो जोंहा हेफाजाब मोनगोन लोगोसे जिल्ला सेन्ट्रेल बायदि माबाफ्राव हरनो हागोन आरोना बेनि गेजेरजोंब्लाबो आरो बिदिनो गाव दान होनो हाब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा बेखौथ' बयबो मिथिखायो इसोरनि सेराव जे हायो दान होनो हायोब्ला दा खोब मोजांखौनो मोनबाय आङो बे सिसुपानि बियाबनि जि सिबिसालि बेखौ नायफैनानै डेक'रेसना खोब समायना जादों मोनसे जिल्लायाबो हास्लाबबावा उदालगुरि जिल्लानि बायदि जादों सिबिसालि लुनायफ्रा आरो गोजौआव दंबायो बेखौ बिथांमोना खालामबावगोन होनना बुंदों आरोना कालारा होनाया एसे गोबाव जाबाय ओंखायनो एसे फुरला जाबाय आरो जेबो नङा दाबो जोबोद समायना नुदों आरोना